हेल' फरायसा फंबाय बिनानावमोन जों दायो बेवहाय सावरायगोन 12 सोंथि 12.1नि बे 2 नाम्बारनि सोंनायखौ जों सावरायगोन बेवहाय सिगांनि भिडिअआव जों 1 नाम्बारनिखौ सावरायखांबाय दायो 2 नाम्बारनि बेयाव दङ गंसे बिरबाय सायखं एबा फ्लाइअभारनि आखान्थिथामारि बेराखौ फोसावनायनि थाखाय एबा एडभार्टाइजमेन्ट फोसावनाय माने एडभार्टाइजमेन्टआ बाहायदों फोसावनायनि थाखाय जे बेखौहाय बाहायदों होनदों बेनिफ्राय बेरानि आखान्थिफ्रा जे बे बेरानि आखान्थिफ्रा बेसेबां 122 मिटार 22 मिटार आरो 120 मिटार सावगारिखौ नायबानो जाबाय सावगारि 12.9 खौ नाय नैबेखौ नायनो थिनदों जोंखौ ना नैबेखौहाय बेखौ नायनो थिनदों बेनिफ्राय फोसावनायनि थाखाय बोसोरफ्रामबो मिटार माने वर्ग मिटार फायाव 5000 रां मोनो जे मोनसे वर्ग माने 1 वर्ग मिटारावहाय माने 1 वर्ग मिटाराव मोनफ्रोम माने बोसोरफ्रामबो वर्ग मिटार फायाव माने मोनसे 1 वर्ग मिटार फायाव 5000 रां मोनो होनदों 12 दानावहाय माने 1 बोसोर माने 12 दानाव मोनसे कम्पानिया दानथामनि थाखाय बेराखौ भारा लाबाय बे दानथामनि थाखाय बियो भारा लादों मोनसे कम्पानिया बेरानि थाखाय कम्पानिया बेसेबां भारा होनांगोन जों बेखौहाय दिहुननांगौ होमबा जों मा खालामग्रोनांगौ बेयावहाय जोङो जे बेसेबां भारा होनांगौ बेखौ दिहुननायनि सिगां जों बै दब्लायथिया गासै बेसेबां नैबेनि दब्लायथिया गासै बेसेबां जों बेखौहाय जोङो दिहुननानै लाग्रोनांगोन बेनिफ्राय जोङो बेयावहाय जोङो 12 दाननि बेवहायथ' 1 बोसोरसो होनदों ना होमबा जोङो दानथामनिखौ दिहुननांगौ होमबा 12 जोङो मा 1 बोसोराव बेसेबां थायो 12 दान थायो होमबा जोङो बेवहाय 1 दाननिखौ दिहुननानै लानानै जों मा खालामनांगोन 3 दानजोंहाय जोङो सानजाबबानो जाबाय ना 3 दाननिखौ दिहुनोब्ला स' जों दानिया जागायनोसै बेवहाय मोनसे आखान्थिथाम महरैमोन बेना आखान्थिथाम महरनि बे ओरैमोन बेवहाय बेसेबां 22 बेयो बेसेबां 122 आरो बेसेबां 120 मिटाराव ना बेयो मिटारावहाय होमबा बेयो मिटार स' बेवहाय जोङो बेवहाय मा खालामबाय जोङो 2 नाम्बारनि सलुसन बेवहाय स' जों बेवहाय हमबाय आखान्थिफोर बेना आखान्थिफोरखौ जोङो A 122 B 122 मिटार B is equal to 22 मिटार C is equal to 120 मिटार माने नैबे आखान्थिफोरखौ जोङो A B C लाबाय जोङो दाना जोङो बेवहाय हिरननि मावसुलु बाहायनानैसो जों बाहायगोन बियो जोङो बेखायनो मा बेवहाय S नि मान दिहुनना लाग्रोनांगोन जों S माने खाव सोरगिदिं सिमा S नि मान दिहुननायनि फर्मुलाया जोंना मामोन जे जों आखान्थिफोरनि दाजाब गासै A प्लास B प्लास C दा होमबा जोङो डाइरेक्टहाय आं मानखौ फज'नोसै बेवहाय A नि माना बेसेबां A प्लास B प्लास C नालाय बेनिफ्राय बेखौ माजों राननांगौ जोङो 2 जों दाजाबोब्ला 4 बा 6 2 बेसेबां जोङो 1 3 2 मिटार सानगुदिया मिटार नालाय दाना जोङो हिरननि मावसुलु बादियै आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया मामोन S नि माना बेसेबां 132 बेनिफ्राय मा जायो S माइनास A S नि माना 132 A नि माना 122 जोंनिया A नि माना 122 बेनिफ्राय S नि मानाहाय जोंना 132 का माइनास B नि मानाहाय जोंना 22 बेनिफ्राय S नि मानाथ' 132 S माइनास C नालाय C नि माना बेसेबां 120 स' बेखौहाय 132 into 0 10 जागोन दानख'योब्ला स' बेवहाय 0 1 1 बेनिफ्राय बियो 2 1 होमबा जों बेखौहाय सिफायनो हायो जोङो 132 खौ जोङो 11 into 12 आव लिरनो हायो जों 11 into 12 10 into बेखौहाय 10 into 11 into 12 दाना जोङो बे सिंनिफ्राय ना बे बर्गरोदा नैबे सिंनिफ्राय जों मा खालामनो हायो जराबाथाय जोङो बहननानै लाबोनो हायो बायजोआव बहननानै लाबोनो हायो जों ना होमबा मानि बेवहाय जोंना 10 जरा दं नालाय बेखायनो 10 खौ जों बहनबाय बेनिफ्राय 11आबो जरा बेखायनो जों 11खौ बहनबाय 12आबो जरा बेखायनो जोङो 12खौ बहनबाय स' जोंना गासिबो अनजिमा माखाया बेवहाय मा होनो बे मा होनो बर्गरोदानि बायजोआव मा होनो बर्गरोदानिफ्राय जों बहननानै लाबोजोबनो हाबाय बेवहाय ना बेनिफ्राय सानजाबजोबब्ला बेसेबां मोनगोन जोङो 132 खौ जों 11 into 12 लिरनो हाखादों स' होमबा 11 जों 12 जों सानजाबोबा मा जागोन 132 जों 10 सानजाबा मा जागोन 1320 दाना सानगुदिया मा जागोन मिटार स्कुवेर
दाना जों गासै दब्लायथिखौ मोनबाय जोङो ना स' बे जाबाय गासै इसिबां बर्ग मिटार स' जों 1 मिटारावहाय 1 बर्ग मिटाराव बेसेबां होनांगोन बियो 1 बर्ग मिटाराव बेसेबां होनाङो 1 बर्ग मिटार माने 1 माने मिटार स्कुवेर दे बेयावहाय होनाङो बियो 5000 रां दाना जोङो दानसेयाव दे बियो दानसेथ' नङा सरि 1 बोसोराव 1 बोसोर एबा मा 12 दानाव स' बेयावहाय 12 दानाव मा मोनफ्रोम बर्ग मिटारनि भारा इज इकुवेल टु बेसेबां जागोन बेयावहाय 5,00,000 रां बेनिखायनो 1 दाननिखौ जों दिहुनना लाग्रोनांगोन 1 दाननिखौ दिहुननोब्ला जोङो गासै दानजोंहाय जोङो बेखौहाय रानबानो जाबायना 12 दानजों दाना जों बेनिखायनो 1 दाननिजों जोङो 3 दाननिखौ जोङो सानजाबबानो जाबाय बेसेबां मोनगोन जोङो जि मोनो 12 बेयाव मा जागोन 3 रां बा 3जों मा होनो 12खौ रानोब्ला 4 थाङो 4जों 5,000खौ रानोब्ला 1 हरोब्ला 4 15 2 2 8 8 बाथाय 25 25थाय बा थांबाय होमबा लाथिख' ना मा जाबाय दानथामाव बियो 1 बर्ग मिटारावहाय इसिबां रां होनांगौ बेवहाय 1 बर्ग मिटारनि दे बर्ग मिटार फायाव होनदों बर्ग मिटारनि बेनिखायनो मा जागोन बेसेबां बर्ग मिटारावहाय 1,320 मिटार स्कुवेरनि भारा समान बेसेबां जागोन 1,250 निया बेसेबां नालाय बेयावहाय 320 मिटार स्कुवेर सानजाब्ला बेसेबां मोनगोन जोङो 125 132 10 1 4 5 1 2 3 15 1 6 7 बेनिफ्राय 3 5 2 1 0 0 0 0 होमबा बेवहाय बेसेबां जागोन जोंना सरि टुसे जानांगोन बेना 2 होमबा बेवहाय 12 13 14 1 जों 15 1 होमबा 5 6 1 6 5 बेनिफ्राय जोंना नैबेबो 0 दङ बेयावबो 0 दंना बेखायनो 0 मोननै बेवहाय जोङो फोजोबबाय थ' बेखायनो बेसेबां जागोन बियो 165 0 0 0 0 रां बेनिखायनो मा जाबाय बेनिखायनो 3 दानाव मा जाबाय 3 दानावहाय होनो गोनां भाराया बेसेबां जागोन जोंना बेनिखायनो 3 दानाव होनो गोनां भाराया नैबेखिनियानो ना 165,000,000 रां दिनैनि फिथा बेखिनियानोसै